আসামিজ আৰু বড়ো কছাৰী ল'ৰাকেইটাক কৈছো কেৰা আমাৰ মিচিং ল'ৰাৰ লগত আল বাল কৰি ভিডিঅ' নবনাবি চেট সকলোৱে জানে মিচিং ল'ৰা গেঙৰ ৰজা তহঁতে জানে নাই মাক চুদা আসামিজ লাউৰা বড়ো কছাৰী তহঁতে জানে নাই লাউৰা বনি চুদা মাক চুদা तो फेसबुकाव नुदों जानांगौ जोंना मेसिं सेंग्राफोरा जोंना बर' हारिखौ गाज्रि गाज्रि मुं सुदों आरोना लोगोफोर बे गाज्रि गाज्रि मुं सुनायफोरखौ एक्सन लानांगौ थाबैनो बर' हारिनि जेखि आफाद बिथांमोना एक्सन लानांगौ जाहाथे जोंनि बर' हारिखौ इयुनाव गुबुन हारिफ्रा मुं नेवसिनो हाया गुबुन हारिफ्रा गाज्रि गाज्रि मुं सुनो हाया बिनि थाखाय एक्सन लानांगौ बिथांमोनखौ एक्सन लानानै बिथांमोनखौ गिहोनांगौ जाहाथे इयुनाव आरो बर' हारिखौ बिदि दा बुंनो हाया बिनि थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय थाबाय जोंनि बर' हारिनि आफादफोर जोंनि बर' हारिनि जे आफादावनो थाया मानो बिथांमोनखौ खावलायहरनाय थाबाय आरो नोंथांमोना मा सानो नोंथांमोना मा बुङो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बुंनो हागोन कमेन्ट बक्सआव बुंहरनो हागोन नोंथांमोना एक्सन लानांगौ ना लानाङा बिदि मानसिफोरखौ